Hi everyone, साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। नोंथांमोना माबोरै दं खबरफोरा? जानांगौ नोंथांमोना मोजाङैनो दङ। आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआ जास्ट आङो नोंथांमोननो इनफरमेसन होनो थाखायल' आङो लाबोनाय जादों। मानो होनोब्ला आङो आंनि चेनेलनि नामखौ आङो चेन्ज खालामनाय जाबाय। सिगाङाव दङमोन रिजुल दैमारि ब्लग, दायो आङो आरडि ब्लग लानाय जाबाय। मानो होनब्ला आंनि नामखौ किसुमाना माने फरायनोनो रोङा आरो रिजुल होननो रोङा, रिजुल। दा बेनिखायनो आङो सर्ट फर्महै लानाय जाबाय आरडि ब्लग। आं बेसांखिनि भिडिअखौनो लानानै फैदोंमोन। नोंथांमोना जुदि आंनि आरडि ब्लगखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। बिदिनो आङो गोदान गोदान भिडिअफोरखौ आङो लाबोबाय थानो हानाय बायदि। आङो ब्लगखौबो आङो लाबोनो हानाय जायाखैसै। मानो होनब्ला आंनि देहाया दासिमबो एसेबां मोजां जायाखै। बिनिखायनो नोंथांमोन साफ्रोमनियावबो आङो निमाहा बिनाय थाबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। थेंक इउ स' माच।